dong. Abo rekin tini ho asigol edisi village ho otina panda. Jeng jabak su थानाय 5 बोसोर सिगां जिन बुबागान लिडारशिपो जों जिन दल खायमानि अजे त्रिपुरा मथा जों ताङै खायजा अमो सुदे ग्रासिनि दल थिमिया अ जिन दल नासि मुंखा जिनि त्रिपुरा सरक आसुक बोसोर थंगाय दंमानि अराय फरायनि दंमानि जिन त्रिपुरा सरक जिन हावरो जों दिनै गोमतै दंमानि अ जागानि फियजना बागैसे जिनो दल खालाम दाहुदे बुकसं ताय 1 থেকে 2 मास जिन इलेक्शन फिनाय जों सिउ अ इलेक्शन जिन त्रिपुरा मथा जिन बुबागान लिडारशिप जों क्लाइ तुदो खप्राय फिनाय अबेखौ सनजय को दावदे बुक जंगायसि बेयाव जिन आसि मुंता मुंनाय थानाय इलेक्शन जिनियो सितो जे बुरपान माने आबनसे जंदे गोबांखे अरो जे नेक्स्ट जे बाजानाय जों बन खप्राय के मारनाय हायसि जिन आसि मुंगाबो दंनाय Tapos ang eleksyon, gabang man dol fainay, BJP खाइने रक, फुमुबार खाइने रक, say मन्त्री विकास संगाय बरक, तो बिपिन संगाय बरक, बरक फाइने हायसि, बरताम सफाइनाय, रां नादि, रि नादि, हाय नादि, तेवारा आरां 5,000 रां 10,000 बाय, जों मोजां दाखुते बुकसं, आरां 5,000 बाय, जों सारा जीवन थांनाया, तेवा जिन बुबाग्रा, जे नाय दङो, जे नायसिरि दङो, आबो जिन तिबासारां फियंनानै एकमात्र फियोंगै मानाय जिन त्रिपुरासारांनो बुबाग्रासार के माय हाय दाखुते बुकसं, बुजिते को कुदर सापानो, जिन त्रिपुरा हास्तेव, जिन त्रिपुरासारां फियोंगै मानाय एकमात्र लिडार दंगे, आबो जिन हानि बुबाग्रा, आबो लगिनो, जोंते बसं सालो, जिन बुबाग्रा लगी मारनाय, जोंते क्राक मांनाय दाखुते बुकसं, जों थांजा नो, जिन थांजानि मारि, जोंते क्राक मा खायनाय, नरम नङै दङ साइमानो, जों त्रिपुरासाराव जों दा गोबां जों दाबिसानि दङ जों दा रमान स्क्रिप्ट सानि दङ बेयाव स्वयं जोंनि त्रिपुरा रायजोनि चिफ मिनिस्टार दङ जों रिया दङ रमान स्क्रिप्ट अरन सिजागै दङ त्रिपुरा सारावनो साबा हामजाया बिजेपि रावबो सिपिएम दल हायनो सिपिएम दल रावबो त्रिपुरा सानो तलत त्रामां जों सेस करि दावते बुकसं आबान्ते बिजेपि नासि मुंबाबो दा कानियाम जे थांनाय और विकास संगाय बरक बिपिन संगाय बरक तो कोटा सायो जिन महाराज कुतुगो जिन महाराज जिम्बुमा जिन अस्पताल कुतुगो बोट ताई कुतो बम बिजे पार्टी बिजू कुमार बोर गुली बसुनि बरक बाय रिमोट बोर रिमोट हो सको रां लाख हो सको थाई कुतुगो जी महाराज को हनय जों खाना होयजे जिन बर ते मिने करे जिन मै खाइ दङो जिन दलबो त्रिपुरासानो तलत त्रामां जों सेस करि दावते बुकसं आबान्ते बिजेपि नासि मुंबाबो दा कानियाम जे थांनाय और विकास संगाय बरक बिपिन संगाय बरक तो कोटा सायो जिन महाराज कुतुगो जिन महाराज जिम्बुमा जिन अस्पताल कुतुगो बोट ताई कुतो बम बिजे पार्टी बिजू कुमार बोर गुली बसुनि बरक बाय रिमोट बोर रिमोट हो सको रां लाख हो सको थाई कुतुगो जी महाराज को हनय जों खाना होयजे जिन बर ते मिने करे जिन मै खाइ दङो